अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों नोंनि फिसाइ नंगौना नङा? बुं। फिल्म शुटिं गायनो हाबाय नोङो, ओमफ्राय आंजों मानो मोनसेबो भिडिअ आगाराखै? देलाय होनलाय। अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों फिल्म शुटिं गायनो हाबाय नोङो, हा? ओमफ्राय आंजों मोनसेबो भिडिअ आगारा होनलाय। नोंनि मा जायो आङो? आंजों मोनसे भिडिअ आगारा नोङो? नोंनि फिसाइ नंगौना नङा? बुं। नोंनि फिसाइ नंगौना नङा आङो? बुं। आंजों मोनसेबो भिडिअ आगारा नोङो? अनिलमोनजों प्रेक्टिकेलमोनजों नों मोसा फिल्माव गायनो हालायलायबाय। बे भिडिअ लोगोफोर हौवा भिडिअ खालामो, रिल्स भिडिअ बायदिसिना खालामो आरोना। इनिफ्राय मा हौवाखौ लाफाया थारमाने फेसबुकफोराव आगारा, इन्स्टाग्रामफोराव हौवा थाफानाय आगारा। इनिफ्राय सिनेमाफोरबो गाबायनो, एक्टरफोरसो मा नाम मोनियो स' लोगोफोर बेसिकलि एक्टरफोर जोबाथाय फिल्म शुटिंबो गाखांबायनो एक्टरफोर जोबाथाय होयो आरो भिडिअखौ, रिल्स भिडिअफोरखौ होयोना। ओमफ्राय हौवा जोबा होआनो लोगोफोर। बे सिख्लाया मानो रायजाखो बै हौवाजों लोगोफोर? स' लोगोफोर नोंथांमोना मा बुंनो लोगो बे भिडिअनि सोमोन्दै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर।